bonjak Dear mas pura kakak. Nang baki nukurok saloi ta hanglai bisa sai khana de Kerai je उसको आंबो जे बिनि खागे वाना ते लुम गए वसे जे जामिया तपा होपिन ते सेम समाय करे नगो माइरं माइ खाकरे ब्रक से पारानि ब्रक मम थुमकुरु गए माइरं कियो सेजा कियो सेनै खागे थुमकुरु रै दं खागा ताबो मुसाकरे हाय जि दं जे वाना ते थुचौगा बा हामबा हामिया को कोमिया का डाक्टर क्लानान बरांग से खोजा फकरें के तमा बकलां थाइले तंला खापले हाय नाव बुंजी खोलागे जिननियो काइने ज्राव खायजे मासागो बनबो आं नाय साइ दंखाय जे हायाना आखा आंबो ज्राव मियाखाय जालाय हाय ब्रक हांगो जारि दंखले पुरबागा थुमाने देरा माने हिंगे अब जे सिकां सागा अब थुमाने देरा माने दों गेनार बंसाय फैला से बिथि रखा बिथि साखा डॉक्टर थांमाने नाजम बर डॉक्टर हिंगा संदे बाजार थांदी वो बन्ने कैंसर से होना दे फारे रगो घरां करे थामिया गार मेडिकल दवान गा बिथिना खायखा अब सागे किसा को थामायगा देंद्र मने अरबो माने लेहे को मिया अबने कोपिरासनि बिथि जाखा रां करे स्लौनागा रां 400 गे पारागा 300 रां 700 बाय थांगा होगा अब बिथि नामने कोपिरासनि रगसे 500 दिया सिनि तंगा 100 गे ओ सिनि पारा ने आनि मामु बिनो अरगा 400 दिया बिथि 500 ने नामने हामिया बुंबा ताबो बे बुना जिले रै दंगो बे कोमिया ताबो मनि कृष्ण सूत्र नंनाय थिजे क्रे खाबु थानि